थगो समय बेलाय शर्ट आपनि बागै बुबाग्रानो पहिलानो खुलुमैनाय ताइ जतनो पाइप्ले हमजाक माथाय चबानि चिबाय जों तिनि साइमानो बुबाग्रानि याक बाय थांबाय चिनि बीर जवान थै थानायनि मांथं न खुलुगैरिखा बेलायखा खा खाबो चिनि बीर जवान न मुइते खायै ब 15-16 বছর চাকরি খাইমানি উলনো ব তিনি জম্মু কাশ্মীর থাङै ब थैनानि नांखा बिनि लांमा चौखा पियाबाव ब তিনি बेलायखा घर बावो बेलायखाय खाथमजाकनि बिसिंतै खायनाय তিনি बरमगोनां चित्त देबरमा बिनि बिहिनो याकारै कलांफानो बिनि फला ताबुक थांखौ जोंबाय ताबुकि बिनि मांथं कायरिखा ओ मांथं कायजा जतनो साइमानाय अबचित्त देबरमानि मांथं फियाबा जों बसर ब्रुम ब्रुम बिनि मांथंगो फाय जों खुंबगलायनाय ताइ सांगाय दिनै बरमगोनां चित्त देबरमानि बिहि जे बसाय बनो याकार कलां थांपानो बिनि बसाजों नांनाय दङ बक्राजों बक्रा दङ बक्राजों बक्रानो तुइ दुलै बसारकनो तुइ दुलैनाय पराशुना खालायरि दरि जाओ बनो बेलायखाय बाइप्ले हामबाय मारो बापुरि बरफानो खा थनैनाय बसाय गरि फानो अमहायगाय खा थनै खा रागै बतंमानि बागैनाय फायदि राजनीतिनि बिसिंतै खालायनाय सानानि मुजङो दिनै बुबाग्रानो हामिया जाया सानाय पाताल कन्या आं अरस राइस रेकेनो सानाय पाताल कन्या नो आं चेलेन्ज रिसाओ पाताल कन्या DWF बाय नों चेलेन्ज खायफादि बुबाग्रानो नों जे कक सामानि लाथा बाय रिप्रिमानि दुन के हिरि कक सामानि मनसे नायटुक नायजों नों ताङै नेनि पाराव फाय दंना गैया नों ताङै हुजादि दंना नां पाताल कन्या नोंसे ननसे जों नायटुक दिखायनाय लाथा बुस्थु बांनाय गैया प्रो ननसे नायटुक दिखायनाय नों ताङै खारै दं खाजानि मा फादे दाखु फुकजों आरो वो जराकरै जों बुबाग्रानि कक्सजों खोनानाय बुबाग्रानो जे हामिया जाया सानाय जों कोनो दिन हजामुंया बनसके नायटुक जों दिखायनाय आ कक्स सानानि मजंगो बारा कक्सारिया बुबाग्रा आयोग लगै दंथं बुबाग्रा आयोग लगै दंथं दामनि हिमालय जों साइमानो चिनि रामचंद्र गातो जखन गरिया प्रो बुबाग्रानि याप्रि बारगो जों आप्रिचिन पारानि बररो जतनो सालायो चिनि आमचाय रामचंद्र गातनि बररो बुबाग्रानि याप्रि बारग माने बागै वातै वाखा जोंले प्राकृतिक न नासिगै वातनो नासिगै माइमा बरो ताकलाखाय हा कुचु फान माइ बरबाय खाना बुबाग्रा हाफाय माने बागै जों माइमा बरखा माइ बथायगा ताबु माइ राय दंगायो जतनिनो माइ हामका आबो बुबाग्रा चिनि रामचंद्र गातो याप्रिनि माने बागै रामचंद्र गातनि बररक माइ खुलफरिनाय दिनै सेमानो आरनि सिमे बुबाग्रानो खुलुममानि अरखो खुलुमफायो बुबाग्रानो किसिसा बिनि साकमा तांखाय बिनि याकुमा तांखाय बिनि गानाव मा थांगा बनो खुलुमगांगाय अबो एताहमे आयुबारि फो बाप मुचनु फोन बुबाग्रानो खुलुमगाय बाप मुचनु हिन छालायो हायनो आपनि बागैनो बुबाग्रानो कोलाय खुलुमलायो पाताल खेताम कक साइदंगानि जे जागाव बुबाग्रानो खुलुमगाय बाप मुचनु हुनगाय पाताल हुनगाय दाम कक साइदं ब्रेक अपोजिट रामनि हिमालय फाइदि राखुकताय बुकुजों जों साइमानानि नांनाय बुबाग्रानो लास्ट फाइट 2023 अबनो जों जतनो नासिंगै दङ नरबो नासिंगै दङ आ जरावा नरक सय जागा टिप्रिनि हिनि कक गजारै आनि कगरनो मुथाका हामबाय जतनो खुलुमबाय खा बुबाग्रा लं ले